गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ हामबायानो दोङो बे जोंनि बिटिआर सरकार गिबि गिबियावनो साबायखर बावदों मानो होनब्ला जोंनि बे 3 नम्बर आमजुलि भैरबकुन्द ब्लकनि आन्दाराव थानाय बे 3 नम्बर आमजुलिया ओरैबायदि माने गोग्लैसोना थानाय बे एरियामोन जेब्ला जोङो सिगांग्रोनो जों नुनो मोनो दावदिगाव सार्चनिफ्राय फैनानै जोंनि बे 3 नम्बर आमजुलि हाजोजुलि एरिया ओरैबायदि माने थाबायनो हायै बिदि अबस्थायाव दङमोन दायो जों बेखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्रायनो जोंनि मानगोनां गबिन्द चन्द्र सार आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि गेजेराव जोङो बिदि मोजां लामा मोन्दों लोगोसे जोङो बायदिसिना जों न' बांजों लोगोसे लानानै जोङो बुंनो थानो दिनै जोंनि सा ओनसोलाव जुदि बुङोब्ला सेथे जोङो हानि मोन्थायखौ जों बुंनो हायो जोंनि बे हाया 2019 मायथाइनि डिसेम्बरावनो जोंहा बे मोनसे एबेक्सन जानो गोनांमोन बे समाव जोंहा जोंनि बिटिआरआ जेब्ला एग्रिमेन्ट जायो सुक्ति जायो बे समनिफ्रायनो जोंनि बे हाखौहाय जोंनि मानगोनां रनजित सारनि आखाइजोंनो आरो लोगोसे बेयाव जोंनि उदालगुरि एरियानि जा डिसि बिथांमोननि आखाइजोंनो जोङो बिदि बे जोंनि बे फरेस्ट लेन्डनिफ्राय जों बे लेन्ड पाटाखौ जों मोननो हादों आरो जोङो बिदिनो बायदिसिना जों बिथिङाव जों मोनाखै होनना बुंनो हाया जों गोबां माने जों मोननो हादों जों आसा खालामो जों फैबाय थानाय नैबेहाय समफोरावबो जों बिटिआर सरकारखौ जों मोनफिननो हागोन होननानै आं आसा थायो आरो दा नोंथांमोननि ओनसोलाव सासे मैखोम दैदेनगिरि जेराव 34 बोसोर बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनैनि समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा दा बिथांखौ फैबाय आरो गेजेराव माखासेल' दान दंसै बिसायख'थिया दा फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ मदद होगोन ना माब्रै बुङो दा बिथांमोननि सायाव बेयाव गोजोनथाव माने सोंथि जोङो जे फैबाय थानाय बे माने इलेक्सन बेयावहाय जोङो मैखोमहै जोङो गबिन्द चन्द्र सारखौ जोङो देरहाहोनो जोङो आखायाव लाबाय थादों आरो जोङो हास्थायो बिथाङा माने अलरेडि माने जोंनि बे भैरबकुन्द ब्लकआवहाय देरहागोनना रोखाखा जोंहानि बे 3 नम्बर आमजुलि बेयावहाय जोंहा गोबां माने बै 2019 सनावहाय एबेक्सन खालामनायनि मोनसे थासारिया सफैदोंमोन जोंनि बे ओनसोलाव माने गिग्लुंनाय थासारि माने खारनो गोनां बा न' बांखौ सेफायनो गोनां बिदि एसे माने गिलुंनाय गोसोफोराव जोंहा फैदोंमोन नाथाय दायो जोङो बे बिटिआर सरकार जानायनि उनाव जोंहा बिदि माने गिनांगौ थासारिया गैया गोजोन थासारि फैबाय बेखायनो जोङो हामबाय दोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सार लोगोसे जोंनिनो EM रनजित सार गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांमोनखौ आं साबायखर बावो माने जोंनि बे जोंनि गिग्लुंनाय बे गोसोफोरखौहाय माने खारग्लुं खारसे बिदि जानायनि लामायाव फैनायखौ माने एसे बन्द एबा गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय आं हामबाय होनदों आरो जोङो हास्थायो बे बिटिआर सरकार थासान्दियाव जोंनि प्रमद बर' सार थासान्दियाव फेरेंगा थासान्दियाव आरो लोगोसे जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिसोर थासान्दियाव जोङो माने आलाय सिलाय जानाय नङा आं बेखौहाय माने रोखा बुंनाय थाबाय बे समावहा नोंथांमोना प्रमद बर'नि रनजित बसुमतारी गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि थासेयाव मायबाफोर जिंगासिनांगौ दं होनना सानो नामा बेयावथ' जोंहा बिटिआर सरकार थासेयाव बा लोगोसे जेनेबा रनजित सार थासेयाव बा प्रमद बर' थासेयाव गबिन्द चन्द्र बसुमतारी सार थासेयाव जोंहा जेबो गोनांथि जिंगासिनो गोनां गैया आरो जेसांखिनि माने एसे एनै जेनेबा खामानिफोर थालांदों माने बेखौहाय जों मावगोन खालामो मानो होनब्ला जोंहा एसे माने लामाफोरा माने एसे माने लेफ्ट साइडथिंहाय माने गार' बजार थांनाय लामा बेयावहाय माने एसे माने उसुबिदा जाना दोङो माने बेयावहाय थांलाय फैलाय जा हान्थिनो थाखाय गोबां माने एसे माने मा बुंगोन बेखौहाय थांनो हायि बिदि अबस्था जाना दोङो बेखौबो जों आसा खालामदों जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा माने नायफिननानै बे खामानिखौ मावगोन होननानै आं आसा थादों आरो बे समाव जों मिथिनो मोननाय बायदिब्ला 2019 मायथाइ 18-19 एक्जेक्टलि आं मिथिया बे समाव इलेक्सन जानो बाथ्रा दंमोन नोंथांमोननि गेजेराव
थारैनो बे बाथ्राया सैथोमोन। बेखौहाय जोङो माने जों खोनानो मोन्दों आरो जोङो बेखौहाय जों गिखांनाय मोन्दोंमोन जेब्ला जोङो बे 2019 मायथाइयावहाय बे एबेक्सननि खोथा जों खोनादोंमोन अब्ला जों गिखांनाय मोन्दों जोंहा जेरै गोबां जोङो न' बां बानायना लादों जों सम्पति बानायदों माने जों माने फ्राय जों बेखौहाय जोङो मिथिनो मोननाय जादोंमोन आरो बेयो सैथो ओमफ्राय जोङो जे बिटिआरनि बिदि एकर्ड जानायनि उनाव बे खामानिखौ मावनायनि थाखाय आं माने रोजा रोजा साबायखर बावदों आरो जिबायदि बाखि जा खामानि मावनो दंबावो बेखौहाय जोङो जाय सरकार दैदेनबाय थादों बिथांमोननि जुगिदिनो बे खामानि आद्रा थानाय खामानिया जाफुंगोन होननानै आङो आसा खालामबाय थादों आरो